Hello friends, welcome to my YouTube channel SRB Creations. So, दिनैनि भिडियोआ जाहैबाय प्रोजेक्टर इगेट नि अनबॉक्सिंग बेनिफ्राय बेनि अनबॉक्सिंखौ सिगाङाव बानायदोंमोन बेनिफ्राय बेखौ भिडियो खालामाखै थेवब्लाबो मोनसे जितु डेली अनबॉक्सिंग खालामबाय थायो बेफोरबायदिनो अनबॉक्सिंग खनसे खालामगोन बेनिफ्राय बेखौ आं बिग बिलियन डेज टाइमाव अर्डार होदोंमोन बेनिफ्राय बेयो आंनि नङा माने ब्रादारनि जाहैबाय बेखौबो नायनोसै माबायदि बेनिफ्राय बेखौ बक्सआव मा दं बेखौ नायनोसै बेनिफ्राय आं डिस्क्रिप्शनाव लिंकखौ होदों आं मोनदोंमोन बेखौ 5299 अलमोस्ट 5300 बेनिफ्राय नोंथांमोना डिस्क्रिप्शनाव चेक खालामनो हागोन गोसो दंब्ला नोंथांमोना बायनानै लानो हागोन स' लोगोफोर बांद्राय बुङालासिनो भिडियोखौ स्टार्ट खालामसै ओमफ्राय भिडियोखौ मोजां मोनोब्ला लाइक मोनसे होलां कमेन्ट खालाम शेयार खालाम लोगोसे चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामदावो स' लोगोफोर बेखिनियानो बेनिफ्राय बेनि जितु पिक्चार क्वालिटी गासैखौबो माने चेक खालामगोन बेनिफ्राय भिडियो शेयार खालामगोन जुदि भिडियोआ बांद्राय गोलाव जायोबा बेनि माने पिक्चार क्वालिटीनि भिडियोखौ एक्सट्रा आं आपलोड होगोन बेनिफ्राय जुदि खान्दा जायोबा आङो बेवहायनो होफागोन स' गाइस सब्सक्राइब खालामदाबाव बेनिफ्राय लाइक मोनसे होलां ओमफ्राय मोजां मोनोब्ला कमेन्टबो खालाम शेयारबो खालाम स' गाइस स्टार्ट खालामसै स' लोगोफोर बेनो जाहैबाय मेन फ्लिपकार्टनि बक्स बेखौ आं आनबक्सिं खालामखांबायमोन थेवब्लाबो बेखौ खुलिनोसै बेनिफ्राय बेनो जाहैबाय इनभइस जितु फ्लिपकार्टनिफ्राय फैयो बेखौ साइडआव दोनथ'नोसै बेनिफ्राय नैबे जाहैबाय मेन कभार जितु इगेटनि प्रोजेक्टर बेनिफ्राय सरि गाइस भिडियोआ एसे उल्था जादों बेनिफ्राय बे जाहैबाय इगेट एलईडी प्रोजेक्टर बेथिंजा साइडआव दं किसुमान डिटेल्स बेनिफ्राय बेथिंजा प्रोजेक्टरनि पिक्चार बेखौ खुलिनानै लानोसै स' लोगोफोर कभारखौ खुलिखांबाय बेनिफ्राय बे जाहैबाय एसे स्पन्ज टाइपनि कभार बेनिफ्राय बे जाहैबाय मेनुएल गाइड बेखौ उनाव नायसिगोन बेखौ साइडआव दोनथ'नोसै बेनिफ्राय बेवहाय साइडआव दं बे जाहैबाय चार्जिं केबल जितु नर्मेल चार्जिं केबल बेनिफ्राय बेवहाय दं जेक भिडिअ ट्रान्सफार खालामनायनि थाखाय CD बा टिभिफोरनिफ्राय लाबोनो हागोन बेनिफ्राय बे जाहैबाय रिमोट व्हाइट कालारनि बेनिफ्राय बेवहाय कन्ट्रल्सफोर दं बेखौ उनाव नायसिगोन बेनिफ्राय बेटारि दंना गैया नायनो बेटारि होफायाखै स' बेखौबो साइडआव दोनथ'नोसै बेनिफ्राय बेवहाय आरो मोनसे जेक दंबावो बे जाहैबाय डाइरेक्ट 3.5 mm जेक बेनिफ्राय भिडिअ केबल बेनिफ्राय मेइन जोंनि प्रोजेक्टरानो जाहैबाय बेयो बेनिफ्राय बेखौ प्लास्टिकनिफ्राय बोखानानै लानोसै बेनो जाहैबाय इगेट प्रोजेक्टरा बेनिफ्राय बेवहाय दं बेवहाय नैबे जाहैबाय जितु प्रोजेक्टरनि लेन्स भिडिअ बे जाहैबाय लेन्स बेनिफ्राय मोजां कभार दं बे कभारखौ एसे फिदिंना होबानो अन जायो अपेन जायो बेनिफ्राय नैबे जाहैबाय एडजास्टमेन्ट जितु नोंथांमोना नुदों बेखौ एडजास्ट खालामनानै जों भिडिअफोरखौ गोदोर फिसा बा फकासिं खालामनायखौ मिलायनो हागौ बे जाहैबाय पावार बाटन बे बेक बाटन बेवहाय साइड प्रेस एस मडेम बेफोरबायदि दं बेनिफ्राय साइड खिन्जा दं बेवहाय 2 USB केबल ओमफ्राय मोनसे माइक्र' SD दं HDMI दं VGA दं इयारफननि दं स' लोगोफोर बेखिनियानो बेनिफ्राय उनखिन्जा किसुमान डिटेल्स दं स' नैबे जाहैबाय रिमोटनि सेन्सर नैबेयो बेनिफ्राय बे जाहैबाय चार्जिं पर्ट सोनाय स' लोगोफोर बेवहाय जों ओरैनो चार्जिं पर्टखौ सोनानै टेम्परारि सेटआप खालामबाय बेनिफ्राय
बेवहाय सुइचखौ प्रेस खालामनायनि उनाव बेवहाय पावार बाटन दं बे पावार बाटनखौ थुना होनांगौ बेनिफ्राय बेखौ थुबाय थुनायनि उनाव नोंथांमोना नुनो हागौ ओरैनो जास्ट कालार सालार होआखै बे वालाव जोङो नायदों माबायदि ओंखारो स' गाइस बेवहाय ओंखारदों बेनिफ्राय जों मोनसे सिम्पल भिडिअ मोनसे प्ले खालामना नायगोन लाइट साइट गासैखौबो बन्द खालामनानै बेनिफ्राय जों एडजास्टमेन्टखौ खालामना लानो हागौ गावबा गावनि थाखाय बेनिफ्राय बेयो ग्रीन कालार जागोन पावार बाटनखौ थुनायनि उनाव नैबे जाहैबाय भिडिअ प्ले खालामदों जोङो बेनिफ्राय बेखौ जास्ट टेबोलाव सेटआप खालामदों बेनिफ्राय जों कालार सालार होयै वालाव जोङो बेखौ प्ले खालामदों नोंथांमोना गेस खालामनो हागोन बोरै नुदो स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालाम लोगोसे चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालाम लोगोसे भिडिअखौ गोबां मोजाङै रेसपन्स होदों बेवहाय नोंथांमोना नुनो हागौ थेंक्स फर वाचिं